बबेनि मानसिया बबेजा थांनानै मा जालायलांखो नोंहा दासिम उन्दुगासिनो मोसौफोरा फै नोंहा होमबानि दिफुनिथ' फैनांगौ जाबाय नामा बेफोरबायदि फोजाफैयाबा नोंखौ बिराद मोजाङै फोजाफैनांगौ जायो बे मोजाङैथ' फोजानो हायोना मोसौफोरा फै गावहानो हैनाय साला आंखौसो हैनो होबाय थायो दसे उन्दुबावनोसैलां नै अजाना हर बेखौनो माने लाला बायदों नोंलाय बिजों बुजानो लुबैयाखैबा फटाफट सिखार आरो मोसौआ लाना थां दुब्लियाव र' थांनि गन लायाबानो जाया साला बैमानखौ नोंखौ मोननाय मोनब्ला बोरमा खावै खावै अमा खावै खावै जाहोगौमोन बे गारियानोथ' बहा थांखोब्राय मा नागिरबाबो मोनला ओइ आयै गारिया बहा थांखोब्रा आंनियालाय जोबदा हरदों हे भगबान दिनै आफाया गंसे बायना लांदोंमोन बेबो सेस गारि बोराय गंसे थासेयावबो रावबो गोसोथासै आंखौ दा आरो साइकेलबो गैबावैजों माजों बेरायबावगोन आं माजों बेरायबावगोन आङो बोराया माखौ गाबबाय थादों लाजियाखै मानसिफोरा नुबा मा साननांगौ नुथां थैनोसो जायाहाय जाबायलै गाब्ला थाबायनानै थांसै आं मासे दुलबर मोनबाय थाखोब्रा साला भगबाननि गान्जा सोबदों हेभिसो मोननांगौ माबा दुलबरसो मोनबाय थाबायब्रा माथो गान्जा थोबो आथिया खारलांजोब्बायलै आदा नोंना थै बुरबक मा गान्जा सोबलाबायनो जाम्बा फैबाय थानानै बेयाव आगोलनिफ्रायनो बिदि खालामा थांलाय नङालै नोंखौ माथो दुलबर तिनजो नुथारा जाबाय माथो दुरबल बुलायनो हागोन नों आंजों नों बायदि दुलबरखौ बुनानै आं गावखौनो बरना बानायना लायालै हिनजावफोरखौनो लाबबाबो जासै नोङो ओरैनो गोदाव सोराव बेरायबाय थायो फैसाखौबोथ' खामायनो रोंखाया थै बुरबक थां गेलेथों आंखौ माबा उन्दै गथ' बायदि मोनबावदों नङ गेलेनो थोनलायनो थांदै लेक्सार मारिबाय थानायाव ओरैनोबा मानसिया देहाखौ दुरबल मोनबाय थाखादों उन्दुना थाहैफिनसै दसे बदि गोनांबाबो दिनै दुलबर मोनबाय थादोलै साला सोबना होबावबासो थिग जागोन नामाब्रा ना ओंखाम जानायासो हामगोन ओंखाम दोंना गैयालै ओंखाम दोंबा जानि दे एसे थां बाबा खुरनानै जायो थां आं खामानि मावनि एसे खुरना होनो लुखोनो हाया नालाय आं खुरना जानो बायो थां बा बांसिनबाबो खुरना जायो थां बाबा आं सोलाबथाराखैना दे होमबालाय खुरना जानोसै आङो